Hello viewer, नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायना बावहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं। ओमफ्राय today I am going to trending place। बेयाव आङो ट्रेन्डिं प्लेसाव थांनो नागिरदों। बेयो जाहैबाय क'क्राझारावनो दङ लोगोफोर। नोंथांमोनहाथ' ट्रेन्डिं प्लेसावहाय बयखौबो फट' भिडिअ हगारनाय नुखागोन। दायो आं बेवहायनो रौना होदों दख'ना गाननानै फट' भिडिअ लानो थाखाय आरोना लोगोफोर। बयबो थांबाय नालाय आंहाबो गोसोआव रं फानांजाबाय नै ओमफ्राय लोगोफोरनो बिथिंजाय न'आनो गैयामोन आरो लोगोफोर दा न' जाजोब्बाय आरोना दुब्लियावहाय मानो होनोब्ला जोंहा गोदो नाराबारियाव थानाय टाइमावहाय जोङो बेवहाय मर्निं वाकसो खालामनो थाङोमोन आरो ओमफ्राय बेवहाय जेबो दुब्लियावनो जेबो न'फ्रानो गैयामोन दायो दुब्लि जाजोब्बाय ओरैबायदि बोसोरनि उनावहाय बे जायगाजों आं थांदों आरो लोगोफोर बेनिखायनो आङो न' जाजोबनायखौ ओरैबायदि लामा खेबनानै लांजोबथारबाय मानो होनोबा 5 बोसोरसो जाबाय खोमा बेजों थाङै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैसो थांबाय मानो होनोबा आङो क्लास 8 निफ्रायनो जोङो नाराबारियाव थादोंमोन नालाय बे टाइमावहाय बेयाव जेबो गैयामोन बिफां लाइफां जेबो गैयामोन आरोना लोगोफोर बेवहाय जोङो गोदो मर्निं वाकसो खालामनो थाङोमोन ओमफ्राय दा बेवहाय बिफां गायना होजोब्बाय मालाय गामिनि सेंग्राफोरा गायनानै लादों खोमा ओरैबायदि मोजां प्लेस जादों आरोना साफाथार आरोना प्लेसआ लोगोफोर बेयावनो आं दिनै फैदों ओरैबो माइ फिसा गेजेराव ओमफ्राय ओरैजाय लाइन बिफां गायदों बिनि थाखायनो ओरैबायदि फट' भिडिअ ओरैबायदि साइज नुयो आरो लोगोफोर नोंथांमोनहाबो फैनो हागोन बेवहाय लोगोफोर बे क'क्राझार गेन्द्रा थांग्रा लामायानो आरोना लोगोफोर गेन्द्रा बिल थांग्रा लामा दायो जोङो फट' भिडिअ लानानै जोंबो बेनिफ्राय थांनोसै ओमफ्राय आङो जा स्टाइल खालामदों आरोना लोगोफोर नायदोना जि मोजां भिडिअ खालामदों आङो रिल्स खालामदों बे रिल्सफोरखौ फारि नोंथांमोना नुखालांगोन आंनि फेसबुक पेजाव नोंथांमोना आङो स्क्रिन जानानै बिरनो नागिरदोंमोन आरो लोगोफोर नोंथांमोना जायहा आंनि फेसबुक पेजखौ फल' गैया बेखौ फल' खालामना लादो आरो आङो बेखौ इउटुबावबो होगोन ओमफ्राय इउटुबाव नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामो इउटुबाव साबसक्राइब खालामना होदो आरो लोगोफोर ओरैबायदि सेंग्राफोर फैखायो बाहाय जमा बाइक साग्लुंजोबखायो गुलुम गालदाम होनलायलायनाय बाइक साखावखायो ओमफ्राय आंहा ओरैहाय जि मोजां भिडिअ खालामगासिनो गहे गथे जालायलायनाय बाटारफ्लाइबो जालायलाङो लोगोफोर जों बे जायगायाव फैदोंमोन बयनिबो भिडिअ नुखादों ट्रेन्डिं जागासिनोखाना बे लकेसना जाहैबाय क'क्राझार गेन्द्रा बिल थांग्रा लामा बियो ओमफ्रायनो बेयाव हाजो दं ओरैजाय माइबारि नालाय ओरैजाय बिफांखौ ओरै गोजौ खेबाथाय साइज नुयो नालाय ओंखायनो बेयाव लाफैजोबो बयबो फट' भिडिअ लाखांबाय दायो थांनोसै ओमफ्राय नै जि मोजां आरोना आगोलथ' बिदि गैयामोन जों बेयावहाय आगोलावहाय थाबायबोबाय थायोमोन आरो नाराबारियाव थानाय टाइमाव जों थांसिगोन दायो सना नों आंखौ हाबा लादोना सना नों आंखौ लोगोआव लांफादोना नों नङाब्ला थांनानै आंहा थानो हाला माबायदि नुदों लोगोफोर आं जि देलायनानै फैखादों थांसै स्कुटिजों